खुलुमबाय। बे भिडिअ'आवहाय दिनै MS Word फोरोंगोन। MS Wordआव माखासे टेबफोर दङ। बे टेबनि सोमोन्दै जों सावरायगोन। गोदान पेज लानोसै, ब्लेंक डकुमेन्ट लाबाय, लानानै बेबायदि मोनसे पेज फैबाय आरो। बेयावहाय जोङो हम आरो इनसार्टखौ सिगांनि भिडिअ'आवहाय खालामबाय। नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायनो हागोन। आं दायो नैबे ड्र'खौ नायनो। बेयो माने सफ्टवेरआ आपग्रेड भार्सन नालाय, बेखायनो बेवहाय गोबां दङ फिचार्सफोरा। 2007नि MS Wordआवहाय बेखौ नुना मोननाय नङा। ड्र' डिजाइन बेबायदि नुना मोननाय नङा आरो लेआउटआबो एसे बेलेगसो दङ, पेज लेआउट होननानै। थ' बेबायदि आरो। दा बेयो 2021 नालाय माइक्रसफ्ट वर्डआ, बेखायनो बेयो एसे आपग्रेड भार्सन। गुबुन गुबुन रोखोमै दोङो, एक्सट्रा दङ। बेवहाय ड्र खालामनो हायो, पेन्सिल नुना मोन्दों जों बेवहाय ड्र खालामनो हागोन। बेयो जाबाय इरेजार, बेयाव नामा नुजाजोबखायो बेफोरबायदि रोखोमनि। रेड पेन, नैबे गेलेक्सि, ग्रे कालार, येल्ल' कालार, हाइलाइटार आरो ना येल्ल'। थ' हमना लाबाय ब्लेक कालारखौ लानानै बेबायदि माबा मोनसे आखिनो हागोन आरो। मेंग' आखिबाय। आरो मा जायो नायनि र'। आरो र' राउन्ड आखिनि, बे दाउदै आखिबाय। ओमफ्राय बिलाइफोर आखिबालाय? थिग बिदि रोखोमनि बहाबा जुदि नांगौबा बेबायदि आखिनो हागोन आरो बे ड्र'आवहाय। बेवहाय कालारा जास्ट सोलायगोन, कालारा बेबायदि रोखोमनि कालार फैगोन। बे हाइलाइटार नैबिदि हायो आरो ना, क्लिक खालामनो हायो, हाइलाइटारानो आरो। बिनि सायावहाय बोलाना होबाबो बेखौ आखरखौ सिनखौ नुगोन। बेफोरबायदि आरो। ओमफ्राय नैबे इरेजार आरो, ओमफ्राय नैबेयो बोथोरना लांनो हायो दै, बेखौनो बे बोथोरना लांनो हागोन नैबिदि रोखोमनि। बेयो इरेजार, खोमोरनो हागोन नै, जेराव जेराव नांदो बेयो गोमोरलांदों नैबिदि रोखोमनि। बिराद मजा माथो। होमबाथ' बेखौ मोनथिखाबाय ना, पेन्सिलखौ नायबानो जागोन। रुलारा बियो ओरैबायदि फैयो आरो नैबिदि रोखोमनि। बेवहाय स्केल दङ आरो रुलारावहाय, नैबेयावहाय नुना मोना नालाय, दा बेयावहाय फैदों आरो रुलारा। बेबायदि रोखोमनि रुलार फैगोन। बेवहाय सेलेक्ट जाना थानायनि थाखाय बे रुलारा फैदों आरो। बेकग्राउन्ड आरो ना, बे नटपेडफोरावहाय जे नटबुकफोरावहाय थायोना, बिदि रोखोमनि जाहैयो। आरो बेलेग रोखोमनिबो हागोन, नायना ला। बियो खिन्थु प्रिन्ट आउट खालामबा फैनाय नङा आरो पेजावहाय। दा बेखौ जों जुदि फाइमारो ना फाइमारा नायनो होननानै सानोब्ला बेयावहाय फाइलाव थांनानै प्रिन्ट प्रिभिउ खालामना नायनो हागोन। नुबायना बिदि रोखोमनि। थ' हमना लाबाय आङो बेयाव लिरबाय आरो, दा लिरनाय आखरखौल' नुगोन दै, नै बिदि आरो। नैबेयो सिनफ्रा फैनाय नङा, नैबे फरमेट बेकग्राउन्डनिया बिदि रोखोमनि। थ' बेवहाय माखासे दंबावो, बेफोरो एसेबां गोनांथि गैया, माखासे खेथ्रआव नांगौ जायो, नोंसोर नायना लाबानो जाबाय उनावहाय। ओमफ्राय नैबे डिजाइन, बे डिजाइनफ्राबो थारमाने नैबे हमआवनो थायोमोन आरो 2007 माइक्रसफ्ट वर्डआवहाय। बे गासैबो हमआवनो थाजोबगोन। लेआउटआबो एसे बेलेग जायो, पेज लेआउट होननानै फैयो, खिन्थु बेयावहाय लेआउटल' फैदों। थ' डिजाइनावहाय नोङो आखरफोरखौ मोननो हागोन। आङो ड्र'खौ नायनानै रान खालामना लाग्रोनोसै। ओमफ्राय हमना लाबाय आं बेखौ कमान्ड लिरनो मोनसे, बेवहाय बेबायदि लाबोबाय।
लाबोनानै डिजाइनाव लानि डिजाइना जोंहा बहुद रोखोमनि दोङो नै बेफोरखौ लायोबा नैबायदि रोखोमनि जाहैगोन आरो डिजाइनफोरा नै बे रोखोमनि जाहैगोन बेबायदि आरो सेलेक्ट खालामना लानि जेबो चेन्ज जायाखै खिन्थु नैबे हमाव स्टाइलफोरा बेलेग बेलेग आरोना बेबायदि रोखोमनिसो जाहैयो आरो बियो डिजाइनफोरनिया डकुमेन्ट फरमेटिं आरो बेबायदि रोखोमै लानो हायो आरो बिदि थ' ओमफ्राय बेयो कालार बेबो एसेबां खामानि होआ हमना लाबाय आं सेलेक्ट खालामनाय कालार माबा मोनसे जादों जानो जेबो जायाखै बेयाव जाया आरो बे ओमफ्राय बेयावबो नै फरमेटिंखौ नायनो हायो एरियेल बायदि नालाय नै बेयावहाय मा जादों एरियेल आरो बेलेगखौ नायनि कब्रेल ओमफ्राय बेयाव नायनि कब्रेल थिगानो दं आरो ना बेवहाय जेरैबायदि फैदों बेनो फैदों आरो बेवहाय आरो बेलेग बेलेगबो लानो हागोन गरजियास बेलेग बेलेग फैयो थारमाने थ' बेयावनो गासैखौबो जों खालामजोबनो हायो नैबेयावहाय फन पेजआवनो जोंनो बेयावलाय मानो थांलायलायनो बेनिफ्राय होआबाबो जायो पेराग्राफ पेसिं बेवहाय नैबे एसे माने सेन्स जादों आरो एसे रोखोमनि नैबेयावहा नुनो मोनदों ना एसे बेलेग बेलेग जादों आरो नैबे रोखोमनि डाबल डाबल जासिगोन आरो एसे ग्लां ग्लां जाबायना बिदि रोखोमनि इफेक्ट बायदि हाय सेन्स जादों आरो जों पात्ता मोनाखै खिन्थु बेखौ डिफल्ट वाटारमार्क बेयाव होनो हागोन बे पेजनि वाटारमार्क आरो ना दाना बेवहाय गासिबो ग्लां ग्लां जाजोब्बाय आरो वाटारमार्क होनो हागोन बेवहाय बेयाव थानायफोरखौ नों क्लिक खालामनो हायोबा बेयाव जा लिरनाय बायदि नुदों बिदिनो फैगोन जुदि नों एक्सट्रा लिरना होनो गोसोबा बेयाव कास्टम वाटारमार्कआव क्लिक खालामनानै पिकसारबो होनो हागोन आरो टेक्सबो होनो हागोन नैबेयावहाय बे लिरनाय दङ आसाम क्लिक खालामदो नों बेयाव थानायफोरखौ होनो हागोन गोसोबा नोङो बेखौ लिरनानै चेन्ज खालामना होनो हागोन दा नों मा लिरनो वाटारमार्कआवहाय मा लाबाय नटबुक होननानै लिरबाय आरो ओमफ्राय अके खालामबाय आं बेखिनिखौ दा उनाव देखायगोन बेयाव माबायदि जायो नायनि नै बिदि फैदों आरोना अके खालामना होबा बे पबाबा गोमालांगोन आरो ओमफ्राय कालारखौ नोङो चेन्ज खालामना होनो हायो मा होनो कालारखौ नै बेफोरबायदि बेवहाय सेमि ट्रेन्सपारेन्ट बेखौ सेलेक्ट खालामनायनि थाखाय बेयाव एसे पातला नुदों आरो ना माबाखौ मोलेले नुदों दाने एसे स्रां स्रां फैबायना बे आरो थ' दा बेखौ एसे मोलेले नुदोंथ' प्रिन्ट आउट खालामबा एसे स्रां स्रां नुयो थारमाने क्लियार फैयो थ' बेखायनो आं बिदि क्लियार होलाफानो एसे खमायना होननांगौ आरो नैबेयाव स्टेन्डार्डआव थांनानै गोजा होनोब्लाथ' जोंहा नै बेफोरनो एसे खमायना होनो हायो बेबायदि रोखोमनि खालामबाय ओमफ्राय एप्लाइ नैबायदि रोखोमनि दा बेखौ जोङो मालाबा क्लस खालामबाय दै प्रिन्ट आउट माने प्रिन्ट प्रिभिउ खालामनानै देखायनि नैबाव जेरैबायदि नुदों ना बेबायदि फैगोन आरो थ' बेबायदि वाटारमार्क होनो हायो आरो जोङो पिकसारबो होनो हायो होन्दोंमोन ना पिकसारखौ होनानै देखायनि पिक्सार वाटारमार्क बेयाव सेलेक्ट बेयाव अनलाइनसो फैबाय माथो सेलेक्ट पिक्सार क्लिक खालामनि ट्राइ अफलाइन वर्क अफलाइन केन्सेल ट्राइ एगेन बेयाव जाया पेज लेआउटआवहाय नायगोन जोङो बेयाव दंना गैया वाटारमार्क गैया थ' जोङो बेवहाय
पिक्सार बा अनलाइनसो होनो नांगोन। थ' दा अनलाइन जाया नालाय अनलाइन गैया आंना दायो लेपटपा नै कानेक्ट खालामाखै नेटवर्क कानेक्ट खालामनांगोन आरो इन्टारनेट कानेक्सन खालामनांगोन अब्लानासो नों बेवहाय पिक्सारखौ होनो हागोन। थ' टेक्स्ट होनोबा बिदि रोखोमै होनांगोन आरो ओमफ्राय साइजफोराखौ बेवहाय गिदिर फिसा खालामनो हागोन अट' बा बे पेजआवहाय जेसेबांखिनि गिदिर फैनो नांगौ बेखिनिया फैखागोन नै बुस्थुआ जुदि नोङो फिसा खालामनोबा बेवहाय नोङो साइजखौ फिसा खालामना होबानो जाबाय नैबे फिसाया बिथिंगालि दोङो बिदि रोखोमनि फिसा फैगोन आरो फिसा फैबायना आरो गिदिर नांगौबा साइजखौ गिदिर खालामना होदो मानो जाबाय बे आरो थ' अट' होयोबा माने बे पेजआवहाय जेसेबांखिनि फैनांगौ फिट जानानै फैयो आरो बेबायदि थ' ओमफ्राय हागोन गोरलैसो ओमफ्राय दा पेज कालार बे पेजआ जेरैबायदि गुफुर नुदों ना बे पेजखौ जोङो कालार होनो हायो बेयो प्रिन्ट आउट खालामबा फैया खिन्थु कालारा दै ओरैनो जास्ट ओरैनो डिजाइन खालामनाय समावहाय कालार होनानै लानो हागोन हमना लाबाय बेखौ होबाय आरो दा आं नोंखौ प्रिन्ट आउट खालामनानै प्रिभिउ देखायनि नै बेयाव नुबायना जेबो गैया थ' बेबायदि आरो थ' बे कालारा ओरैनो डिजाइन खालामनाय समावल'सो डिजिटेलिल'सो जों जुदि बेखौ प्रिन्ट आउट खालामबा बियो कालारा फैनाय नङा बे आरो ओमफ्राय पेज कालारावबो मर कालार्सआव ओमफ्राय नैबे फिल इफेक्टआवहाय बेलेग बेलेग होनो हायो टेक्सार होनो हागोन बिदि रोखोमनि अके खालामदो बिदि रोखोमनि होनो हागोन बेनिफ्राय आरोबाव पिक्सारबो फैयो बेवहाय नायगोन जोङो कालारफोरखौथ' जों मिथिखाबाय पेटार्नखौ नैबेयाव बेलेग बेलेग जागोन आरो ना कालारा ना माने गुफुर आरो नैबे एसे ब्राउन कालार टाइपनि सेलेक्ट जाना दङ बेखायनो बेफोर फैदों दा बेखौ जुदि अके थुना होयोबा थाबसे नै बिदि फैदों आरो सेलेक्ट खालामनो नांगोन माबे टाइपनि नांगौ नैबेयावहाय सेलेक्ट खालामनांगोन मा रोखोमनि नांगौ बिदि रोखोमनि फैगोन ओमफ्राय आरो पिक्सारखौ नायबावनोसै बेयाव फैना फैया अनलाइनसो देखायो ना मायो नै अनलाइन देखायदों बेबो थ' बे आरो थ' पिक्सार होनो हानाय नङा 2007आवबा नोंसोरो आरामसे होनो हागोन दै दा नै कालार नाङाब्ला बेवहाय न' कालार दङ बेयाव क्लिक खालामना होबानो गोमागोन आरो बेवहाय बर्डार होनो हागोन पेज बर्डार बेबायदि बेवहाय नान जाना दङ नालाय बेखायनो बेयाव फैयाखै बक्सआवहाय थायोब्ला बिदि रोखोमनि फैगोन आरो ओमफ्राय नोङो बिनि स्टाइलखौ चेन्ज खालामनो हागोन माबायदि रोखोमनि नांगौ स्टाइलखौ कालार होनो हागोन मा कालार नांगौ मालाबा बेखौ होबाय बिदि रोखोमनि आरो गिदिर फिसा नांगौबा नै बेफोरबायदि गिदिर होनो हागोन बेबायदि बेनिफ्राय बेवहाय आर्ट दङ बिदि रोखोमै फैगोन आरो बेयो बेफोरखौ बिदि लानो हागोन माखौबा जुदि नांगौब्ला बर्डाराव फसन्द जादोंब्ला बेखौ होनो हागोन आरो नै सिखिरिफोर दङ बिदि बेवहाय नै बेवहाय गिदिर फिसा खालामनो हायो फिसा खालामबा एसे बुरजा जायो आरो ना बेवहाय आरो गिदिर खालामबा एसे खम जागोन बेबायदि रोखोमनि अके थुना होयोब्लानो बेयाव जाहैगोन आरो बिदि रोखोमनि औ बे आरो माबेखौ मोजां मोनदो गाव गावनि सायावसो सोनारसिगोन बे जुदि बे सलिडखौनो जुदि मोजां मोनदोंब्ला सेलेक्ट खालामना होदो कालार जुदि नांगौब्ला कालार होदो अके होदो बेबायदि रोखोमनि फैगोन बेबायदि आरो डिजाइनावहाय बेबायदि खालामनो हायो पेजखौ ओमफ्राय लेआउटआवहाय जोङो पेज मार्जिन नैबे बेनिफ्राय ओरै मार्जिन जायोना बेखौ गमाव देखायनाय समावबो देखायदोंमोन एसे नैबे मार्जिना थारमाने नर्मेल नेर' बेफोरबायदि थायो वाइट थायो बेफोरबायदि नेर'आवहाय जोंहा नैबे थारमाने आधा इन्ससो जायो आरोना बेहालागै फैगोन नैबायदि रोखोमनि बिनिफ्राय जोङो लिरनो हागोन आखरखौ जुदि नर्मेल थायोबा एसेहालागै फैगोन
बिदि आरो बेनिफ्राय डिसटेन्सआबो एसे बुरजा आरोना बिदि रोखोमनि थ' जोङो मार्जिनावहाय बेखौ खालामनो हायो अरियेन्टेसना जाबाय नैबे पर्ट्रेट पेजआ दायो एदिट थिया जाना दोङो ओमफ्राय लेन्डस्केपाव लायोबा एदि गोलाव जागोन आरो हेंखाहै थ' बेखौ मा रोखोमै नांगौ बेखौ खालामना लानो हागोन ओमफ्राय साइज पेजनि साइज नै दायो नर्मेलि लेटार साइजआव सेलेक्ट जाना दङ थ' जोंनो मा साइज पेपार नांगौ बेनि सायावसो सोनारसिगोन जुदि बेयावहाय एसे बुरजा डाटा नांगौब्ला मोनसे पेजावनो अब्ला जोङो लिगेल बेबायदि लानांगोन A3 लानांगोन गिदिर साइजखौ लानांगोन आरो थ' जोङो जुदि नर्मेलि सानफ्रोमबो प्रिन्ट आउट खालामबाय थानाय जाय पेज साइज ना बेफोरो जाबाय A4 साइज थ' A4खौ सेलेक्ट खालामना लादो बेबायदि रोखोमनि जाय पेजावहाय नों प्रिन्ट आउट खालामगोन बे पेजावसो नोङो डिजाइन खालामबानो जाबाय नङाब्ला हमना लाबाय लेटार साइजआवहाय नों बेयाव डिजाइन खालामबाय A4 साइजआव प्रिन्ट आउट खालामबाय बिदि जायोब्ला नों जाबादि डिजाइन खालामनाय बेबायदि स्टाइलावहाय बियो प्रिन्ट आउट जानाय नङा एसे माने बोरैबा जाहैगोन आरोना ओमफ्राय जेनेबा लेटार साइजआव नों बेयाव डिजाइन खालामबाय A4 साइजआव नों प्रिन्ट आउट खालामबाय बेबायदिबाबो जानाय नङा जाय साइजआवहाय प्रिन्ट आउट खालामगोन बै साइजखौनो लानानै नोङो डिजाइन खालामनो नांगोन बेबायदि रोखोमनि बेनिफ्राय नैबेफोरावहाय नै कलम दङ हमना लाबाय बेवहाय बिनिफ्राय बेहालागै मोनसे कलमावनो दङ बेखौ नोङो अकल बे मोनसे पेराग्राफखौल' मोननाय कलमावहाय लानोब्ला बेयाव लादो बेखौ सेलेक्ट खालामनानै लादो ओमफ्राय क्लिक खालामना होदो होनबानो जाबाय आरो बिदि रोखोमनि नों गासैखौबो पेजनिखौनो जुदि बेबायदि मोननै कलम मोनथाम कलम खालामनोबा गासैखौबो सेलेक्ट खालामना लानांगोन अब्लानियासो जागोन बेबायदि रोखोमनि आरोना गोरलैसो सेलेक्ट खालामना लाग्रोनानै बेखौ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय बेवहाय ब्रेक दोङो ओइयाव नैबे हमआव थानाय नैबे इनसार्टआव थानाय बायदि बेयावबो पेज ब्रेक दङ ना थिग बिदि रोखोमनि बेयावबो लेआउटआव जोङो ब्रेक मोनदों माने माबायदि हमना लाबाय आं नैबे कार्सरखौ बेयाव लाबाय ओमफ्राय ब्रेक खालामना होबाय पेज ब्रेक खालामो ना कलम ब्रेक खालामो बे जिखुनु क्लिक खालामना होब्लानो बेयाव नायदो नैबेयाव आधाया थाबाय ओमफ्राय बेयाव आधाया फैबाय थिग बिदि रोखोमनि जायो आरो बेनिफ्राय आरो मा खालामो कलम ब्रेक खालामना होयोबाबो बिदिनो सेम बिदि जाहैगोन आरो थ' बे आंनि थाखायबा बेयो एसेबां इम्परटेन्ट नङा बेखौ नोङो एन्टार थुनानैबो नैबिदि रोखोमै लांनो हायो आरो ओमफ्राय लाइन नाम्बार बियो हमना लाबाय नों बेखिनिखौ लाइन नाम्बार बा गासैखौबो लाइन नाम्बार बे पेजावहाय खैथा लाइन दङ बेयावहाय नोङो लाइन नाम्बार कन्टिनिउवासाव थुनानै खालामनो हायो आरो बेखौ नोङो आं दहैयो बेखौ एसे बेलेग खालामबायना कलमावहाय चेन्ज खालामनाय बेखायनो बेबायदि रोखोमनि जाहैदों दानिया गासिबो जाबाय बेवहाय आखर लिराखै अब्लाबो बेयाव नों एन्टार थुनानै दोनदों नालाय बेखायनो बेयाव लाइन नाम्बारा फैबाय खैथा लाइन दङ बेवहाय गासैबो लाइन नाम्बार फैजोब्बाय आरो कन्टिनिउवासलि बेबायदि रिस्टार्ट इज पेजआ जाहैबाय हमना लाबाय बेयाव वाननिफ्राय हमना लाबाय बेयावहाय 30 फैनो हागौ नेक्स्ट पेजावहाय नोङो बायदि रोखोमै खालामनो हमना लाबाय आं बेखौ एसे बुरजा खालामनानै होनि कपि पेस्ट 26 फैदोंथ' बा नोङो नैबे रिस्टार्ट इज पेजखौ थुनानै होयोब्ला मोनफ्रोमबो पेजाव वाननिफ्राय जागायफिनगोन आरो बेबायदि रोखोमनि बे गोरलैसो बुजिगोन हाइफेनेसनखौ एसेबां गोनांथि गैया अट'मेटिक बेफोरखौ मेनुवेल नाङा बेखौ ओमफ्राय इन्डेन्ट लेफ्ट राइट बिफर आफ्टार इदि आरोना लेफ्टबाथ' नै बिथिंनिफ्राय आरो राइटआ बिथिं डिसटेन्स आरो जेनेबा हमना लाबाय आं बेखौ लाबायथ' बेखौ बारायनो हाबाय नैबिदि रोखोमनि जाहैगोन आरो थिंगालि लेफ्टथिं एसे स्पेस थाहैबाय आरो बिदि रोखोमनि ओमफ्राय नैबे राइटआबो बिथिंगालि जाहैगोन बारायना होयोब्ला इथिंगालि आरो फैबावगोन आरोना नैबिदि रोखोमनि बे आरो ओमफ्राय आरो नैबे
बिफर आफ्टार बिनि बिफरा नैबे आरो बिनि आफ्टारा नैबे आरोना जुदि नोङो बारायनोब्ला नै बारायबायना नैबिनि आफ्टारा बारायबाय बिदि रोखोमनि आरो बेनिफ्राय हमना लाबाय आं बेखौ बिफरखौ खालामगोन दै बारायबायना बिनि बिफरा बे आरो बिदि रोखोमनि जायो गोरलैसो अट' होयोबा बिनिफ्राय बेसेबां डिसटेन्स थानांगौ बेयो हारसिंनो थाखागोन गोरलैसो आरोना बिदि रोखोमनि अल सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय बेखौ जिर' खालामना होबाय जाबाय दा सिगांनि बायदिनो जेसेबांखिनि फैनांगौ फैखागोन बे हारसिंनो बिदि रोखोमनि बेयाव पजिसन रेप टेक्स बेफोरबायदि दङ आरो ब्रिं फरवार्ड सेन्ड बेकवार्ड बेफोरबायदि फैदो बेवहाय माखासे जेनेबा पिक्सार्स स्टेप्स बेफोरबायदि फैयोब्ला बेवहाय थारमाने मा जागोन ब्रिं फरवार्ड बेफोरबायदि खालामनो हागोन आरो लेआउटआव दङमोन ना नैबे ब्रिं फरवार्ड बेखौ सेलेक्ट खालामना लानि ब्रिं फरवार्ड बा बेयाव क्लिक खालामना होबानो नै सेन्ड बेकवार्ड नैबे आरो सिङाव लांनाय आरो सायाव लाबोनाय बे आरो बेयाव मोनसे मोनसे दङ बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि दङ ब्रिं फरवार्ड ब्रिं टु फ्रन्ट बेफोरबायदि हमना लाबाय दा बेवहाय आरोबाव मोननै मोनथामसो ड्र खालामना होबाय आरोना बे आरोना बानाय बे मोनसेया एकदम मोननैनि सिङाव दङ ना होमबा बेखौ जोङो ब्रिं फरवार्ड खालामबा जानाय नङा मोनसे मोनसेल' सायाव फैगोन ब्रिं फरवार्ड खालामबा दा नेक्स्ट सेलेक्ट खालामनानै सायाव लाबोगोन नालाय ब्रिं फरवार्ड बा मोनसेल' सायाव फैगोन नै बिनि सायावथ' फैयाखैना बिनि सायावल'सो फैबाय बेबायदि दा नों जुदि बेखौ मोनसे मोनसे सिङाव लांनोबा बेयाव थुनानै सेन्ड बेकवार्ड नै मोनसेल' थांबाय आरो बिदि आरो खनसे लागैनो सायाव लाबोनोबा ब्रिं टु फ्रन्ट बेखौ थुनांगोन अब्लानिया साथाराव फैगोन आरो 10थासो सिङाव थायोब्लाबो बेयो साथाराव फैगोन खनसे लागैनो ओमफ्राय सेन्ड टु बेकवार्ड बे आरोना बे मोनसे मोनसेल' थांगोन बियो खनसे लागैनो थांगोन बिदि रोखोमनि जायो ओमफ्राय बेफोरो रटेसन आरो ना सेलेक्सन पेन बेफोरबायदि इथिंगालि फैगोन बेफोरखौ नांलायलायथ'ला एलाइनमेन्ट नोङो नैबेखौ सेन्टाराव दोननो ना माहा दोननो लेफ्टआव थाबाय नै बिथिंगालि मार्जिनखौ फल' खालामगोन बियो नैबे मार्जिनखौ बिथिं आरोना बेनिफ्राय टप खालामना होयोब्ला बियो ओइथिं राइटआव सेलेक्ट खालामबाय नालाय आङो टप खालामबा नैबेखौ नै बेखौ फल' खालामदों आरोना बे लाइनखौ बेबायदि रोखोमनि जायो आरो सेन्टार बा सेन्टार बे आरो रटेसन बेवहाय नोङो नैबेयावबो फिदिंनो हायो दै नैबिदिबो फिदिंनो हायो नैबिदिबो खालामनो हायो खिन्थु नोङो बिनि थ्रुदिबो हायो आरो 90 डिग्रि नै फ्लिप बिथिङा लेफ्ट बिथिंनिया बिथिं बिथिंनिया बिथिं बिथिं फैगोन आरो ओमफ्राय नैबे हरिजेन्टेला जाहैबाय आरो आंनिया बुंनायसो नैबे फ्लिप खालामबा भार्टिकेल बे सानिफ्राय सिंनिफ्राय साथिं बिदि फैगोन आरो बेखौ खालामबा बिदि रोखोमनि बारा पाता मोननाय नङा बेखौ ओमफ्राय कालारफ्रा एसे बेलेग मोनब्लासो जोङो मा मोनगौमोन नैबे फ्लिप हरिजेन्टेला जाहैबाय नै बेबायदि नैबेखौ आं देखायनि र' बेयावहा नोंसोरो एसे मोजां बुजिगोन बेयावहाय बारा बुजिनाय नङा भार्टिकेल मानसिया बुजिदों जानो माने मा साथिंनिया सिङाव सिंनिया सायाव थांदों बेयो थारमाने नैबे फ्लिप हरिजेन्टेल बा नै बिदि रोखोमनि जाहैगोन नैबिदि रोखोमनि बिथिंनिया बिथिं लेफ्टथिंया राइटथिं राइटथिंया लेफ्टथिं नैबिदि जादों आरो ओमफ्राय नैबे भार्टिकेल बा आपनिया डाउनाव डाउननिया आपआव थांदों आरोना बिदि रोखोमनि थ' बेफोरो अबजेक्टखौ सेलेक्ट खालामब्लासो बेफोर अपसना फैगोन बिदि रोखोमनि जायो ओमफ्राय रेप टेक्सआ मानि थाखाय जायो होनोब्ला बियो बेखौ नों जुदि बै आखरनि सिङाव लांनोब्ला मा खालामगोन नैबेयावबो जायो दै खिन्थु बे नैबे नैबे आखरनि सिङाव लांनोबा जोङो बिहाइन्ड टेक्स होनांगोन अब्लानासो बे आखरनि सिङाव थांगोन थारमाने बिदि रोखोमनि जायो हागोन गोरलैसो खालामना नायबानो जाबाय
बेखौ जोङो दा माबायदि सेलेक्ट खालामगोन मोजाङै क्लिक खालामनांगौ मोजां फोनांनांगौ अब्लानो सेलेक्ट जागोन। थ' बेबायदि आरोना। थ' जागोन होनबालाय आं बेखिनिखौनो ओ देखायबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला आंनियाव नटिफिकेसन मोनहैयो। थेंक इउ गोबां सम होनायनि थाखाय धैर्य हमनानै नायबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। थेंक इउ।